खायसे मानसिफ्रा ओरैबायदि कमेन्ट हरोना लोगोफोर ओरैबायदि मिनिनोबो ओंखारोना आङो 3, 2, 1 Hello everyone, आं सोदोमस्रि बसुमतारी आंनि सोदोमस्रि बसुमतारी फेसबुक पेज आरो इउटुब चेनेल सोदोमस्रि ब्लगाव बयखौबो फिन खनसेबाव बरायहरनाय जाबाय लोगोफोर माब्रै दङ इसोरनि अननायाव बयबो मोजाङै दं जानांगौ आंबो मोजाङै दङ जोंबो नखराव बयबो मोजाङै दङ आरोना ओमफ्राय मोनानि एसे बेरायहैनो होननानै ओंखारदों आरोना ओमफ्राय बेखौनो एसे भिडिअ खालामनानै आरो मोनसे कमेन्टनि सायाव आङो बुंनो होननानै आङो बे भिडिअखौ खालामनाय जाबाय आरोना लोगोफोर आरो नोंसोर मा बुङो आंनो कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय आरो इथिं फिसाला जे डिस्टार्ब गारि सालायनायावहाय भिडिअ खालामनो होआ आरोना आंखौहाय ओमफ्राय उन्दै मोननायनिफ्रायनो न'निफ्राय जेरावबो थाङाखै नालाय न'आवनो ओरै भिडिअ खालामबाय थायो आरोना एसे एनै ओमफ्राय देलां नायनो होननानै नङाबा भिडिअ खालामबाबो मबाइलाव पुरा मेम'रिफोर जालायो नालाय बेखायनो इउटुबाव आरो फेसबुकाव हगारना होयो आरो नोंथांमोना नायनो मोजां मोनोबा नायदो आरो मोजां मोनदोंबा लाइक साबस्क्राइब आरो कमेन्ट हरबानो जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय सासे मानसिया माने आं मैयाहाय खानाय गनायनि थाव मोनसे अर्डार खालामदोंमोन आरोना आङो फ्लिपकार्टनि बेखौनो आङो रिल्स बनायनानै हगारदोंमोन आरोना ओमफ्राय माबा मोनसे ग्रुपआव शेयार खालामदोंमोन आरोना आङो ओमफ्राय ग्रुपआवहाय बे मानसिया ओरैबायदि कमेन्ट होदों गाज्रि मोनाखै बारो आं कमेन्टखौ मोजाङानो मोनदों बिथाङा दसे सम हगारनानैबाबो आंनि भिडिअखौ नायनो थाखाय सम मोननानै कमेन्ट हरदों बेनि थाखायनो बिथांनिसिमबो रोजा रोजा साबायखर आजिखालि ससियेल मिडियायाव फैदोंबा सबखौबो हगारनांगोन आरोना जोंनालाय आरो कन्टेन्ट गैया आरोना बेफोरखौनो हगारबायो आरोना बुरबक जानानैबाबो बुरबकबो जानांगोन मालाबा गियानिबो जानांगोन जेबो नङा मोजाङानो बुंदों बिथाङा आरो बिथांनिसिमबो रोजा रोजा साबायखर आरोना बेनिफ्राय नोंथांमोना मा सानो आङो बे भिडिअ हगारनाया जे बुरबक जानो हागौ जानो कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय लोगोफोर गुबुनफोरबायदि मोसानोबो रोङा नालाय बेखायनो लामा लामा भिडिअ खालामबाय दङ आरोना लोगोफोर आङो बुरबक बायसा मा बुंनो आरोना ओमफ्राय नायलांदो आरोना बेखौनो नायसाबदो नोंथांमोनहाबो टाइम पास सबखौलाय आरो मोसाना दिन्थिबालाय आरो जायाना गुबुननि माबा बयनिबो एखे जाजोबबा बयबो गाज्रि नाङो नालाय बेखायनो बेलेग बेलेग भिडिअ खालामनांगौ आरोना नंगौना नङा लोगोफोर कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय दायो नै आंना फिसालाया बिफाखौ ब्लेकमेलिं खालामना दों आरोना बाबा आंनो मिथाइ नांगौ मिथाइ होबा आं नों जि बुङो बेखौनो मानिगोन होननानै बिफाखौ मिथाइ दाबिगासिनो आरोना बेखौनो आङो मिनिदो आरोना फिसालाखौहाय नङाबा मा ओरैनो मिनिदो बुरबक बायदि होनना कमेन्ट हरजालायगोन आङो दायो जोङो मोनफैबाय आरोना जे जायगायाव फैदों दा आङो भिडिअखौ बारा गोबाव खालामला नोंथांमोना माबायदि मोनखो लामा लामा भिडिअ खालामनायखौ अन्नानै कमेन्ट हरबानो जाबाय थेंक इउ बाय बाय